बे समाव मोनसे बिग ब्रेकिं निउस। दाबावैसो जानानै थांनाय थामथि आरो ब्रैथि थाखोनि साख्रिनि आनजाद जानानै थांनायनि मोनसे गेदेर खौरां। थामथि ब्रैथि थाखोनि साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनायफोरनि थाखाय रायजोनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा मोनसे गेदेर खौरां फोसावदों। थामथि आरो ब्रैथि थाखोनि साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनाय समाव फिस लानायखौ सरकारा फिदिंनानै होफिननाय जासिगोन। नंगौ, जाय बिजाथिफोरा थामथि आरो ब्रैथि थाखोनि साख्रिनि आनजाद होनायनि उनाव उथ्रिनो हायासै, बिथांमोननि एप्लाइ खालामनायाव फिस लानायखौ एकाउन्टआव रांखौ सोनानै हरफिननायनि थांखि लाबाय रायजो सरकारा। नाथाय जाय बिथांमोना बे आनजादाव उथ्रिनो हादों, बिथांमोननि फिसखौ फिदिंनानै होफिननाय जानाय नङा। उथ्रिसारनो हायै बिजाथिफोरनोसो एप्लाइ खालामनायाव फिस लानाय रांखौ फिदिंनानै होफिननाय जागोन होननानै रायजोनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा दिनै फोसावनानै होयो। পৰীক্ষাৰ বাবে আমি যি মাচুল লৈছিলোঁ, যিসকল অনুত্তীৰ্ণ হ'ব তেওঁলোকক আমি মাচুলবিলাক উভতাই দিম। অকল উত্তীৰ্ণসকলৰ মাচুলহে আমি ৰাখিম। অনুত্তীৰ্ণসকলৰ মাচুল তেওঁলোকে যি যি বেংক একাউণ্টৰ পৰা আমাক দিছিলে, সেই সেই বেংক একাউণ্টলৈকে আমি উভতাই দিম, যাতে তেওঁলোকৰ নোপোৱাসকলে কোনো ধৰণৰ মাচুলৰ নামত কোনো টকা খৰচ কৰিব নালাগে। পৰীক্ষাৰ বাবে আমি যি মাচুল লৈছিলোঁ, যিসকল অনুত্তীৰ্ণ হ'ব তেওঁলোকক আমি মাচুলবিলাক উভতাই দিম। অকল উত্তীৰ্ণসকলৰ মাচুলহে আমি ৰাখিম। অনুত্তীৰ্ণসকলৰ মাচুল তেওঁলোকে যি যি বেংক একাউণ্টৰ পৰা আমাক দিছিলে, সেই সেই বেংক একাউণ্টলৈকে আমি উভতাই দিম, যাতে তেওঁলোকৰ নোপোৱাসকলে কোনো ধৰণৰ মাচুলৰ নামত কোনো টকা খৰচ কৰিব নালাগে। পৰীক্ষাৰ বাবে আমি যি মাচুল লৈছিলোঁ, যিসকল অনুত্তীৰ্ণ হ'ব তেওঁলোকক আমি মাচুলবিলাক উভতাই দিম। অকল উত্তীৰ্ণসকলৰ মাচুলহে আমি ৰাখিম। অনুত্তীৰ্ণসকলৰ মাচুল তেওঁলোকে যি যি বেংক একাউণ্টৰ পৰা আমাক দিছিলে, সেই সেই বেংক একাউণ্টলৈকে আমি উভতাই দিম, যাতে তেওঁলোকৰ নোপোৱাসকলে কোনো ধৰণৰ মাচুলৰ নামত কোনো টকা খৰচ কৰিব নালাগে। পৰীক্ষাৰ বাবে আমি যি মাচুল লৈছিলোঁ, যিসকল অনুত্তীৰ্ণ হ'ব তেওঁলোকক আমি মাচুলবিলাক উভতাই দিম। অকল উত্তীৰ্ণসকলৰ মাচুলহে আমি ৰাখিম। অনুত্তীৰ্ণসকলৰ মাচুল তেওঁলোকে যি যি বেংক একাউণ্টৰ পৰা আমাক দিছিলে, সেই সেই বেংক একাউণ্টলৈকে আমি উভতাই দিম, যাতে তেওঁলোকৰ নোপোৱাসকলে কোনো ধৰণৰ মাচুলৰ নামত কোনো টকা খৰচ কৰিব নালাগে। পৰীক্ষাৰ বাবে আমি যি মাচুল লৈছিলোঁ, যিসকল অনুত্তীৰ্ণ হ'ব তেওঁলোকক আমি মাচুলবিলাক উভতাই দিম। অকল উত্তীৰ্ণসকলৰ মাচুলহে আমি ৰাখিম। অনুত্তীৰ্ণসকলৰ মাচুল তেওঁলোকে যি যি বেংক একাউণ্টৰ পৰা আমাক দিছিলে, সেই সেই বেংক একাউণ্টলৈকে আমি উভতাই দিম, যাতে তেওঁলোকৰ নোপোৱাসকলে কোনো ধৰণৰ মাচুলৰ নামত কোনো টকা খৰচ কৰিব নালাগে। नोंथाङा सरकारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेयार पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेयार पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बेंक पिअ, बेंक क्लार्क, बेंक एसअ, इउपिएससि, एपिएससि, डिफेन्स, रेलवे, टेट, स्टेट, इन्सुरेन्स, एएअ, एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरकारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव एमबिए आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिसननि थाखाय इन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिहोनांगोन दि बे एडुकेयार पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा र'ड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 7002026133 9101536360। 7002026133 9101536360।